Ready nih? Start. Hambai ini ringi tujak sini kok thumnai sini media bondor kuna black hambai ro song tini jorori khlai je media ringi mana hamani obone sini kaisa karon song phainai January ni 6 tarik ni sini black nangkukmani movement khlainani dingi thang tango boni bagai जों फाइनाय 6 तारिखआव समस्त IPF दिनै ब्रादारहुड अर्गानाइजेशन सेटा दंनाय बरफ बाय मिलिवै आसुबायै सेंट्रल कमिटी नि मध्यमे जों सिद्धांत नाहारका जे फाइनाय 6 तारिखआव निसिनि मुभमेन्ट सुरुनाय बनि बागै जे मुभमेन्ट सुरु जों बनि बागै खालिनायो जे त्रिपुरा हास्टेव आगे जे थानाय 2009 नि सिमने जे सिनि IPF त्रिपुरा लैंड नि बागै आलादा राज्यनि जे डिमांड खालामदोंमोन अबनो रोखसावनो जों दाबो बाहायनो कन्टिन्यू दाबो जों डिमांड खालामनो थानाय बनि बागै जों विशेष खायै हजाराव त्रिपुरा सानमानि साथा गोसाराव किसा सिनाव माने त्रिपुरा सार माबे दाइबो खतिकाराव खायके हानजां